हेलौ लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौ बे चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननो दिनै अमा फार्मनि मोनसे एक्सप्लर खालामनानै देखायनोसै। नैबे बिथाङा लाइफआव मोनसे फिसा केरियार बानायदों। मिल गासिबो लाजोब्बाय बिथाङा। बाहेरायाव थांना फैनानै बे केरियारखौ बिथाङा दादों। दायो नायनोसै अमाफ्रा माबायदि। बानायगासिनो। बेयो दै लोंग्रा, अमानो दै होग्रा आरोखि बेयो। ओरैजाय नायबावनि अमा फिसा हरलायदोंलै। बे मासेयाथ' मैखोम गिदिरखा माथो जाहैबाय। औवाखौ खाल्थाव खाल्थाव होनलायनाय हरदों। नोंथांमोनाबो सोरबाफोर फिसिनो गोसो दङब्ला। बै मासेया मा लकेल? बेवहाय खिनाय बायदि अमाफोरनि खिनायफ्रा बे फुख्रियाव गोलैहैयो आरो फुख्रिनि नाया बे खिखौ जानानै देरबावो। ओरैजाय माइ आबाद बेसेबांबा बुरजा, एकदम ओरै माइआनो माइ दुब्लि। जोबोद मोनसे मोजां केरियार बानायनो हादों। नैबे गुबुन मोनसे फार्म, बिथांनिनो बेबो मोनसे गुबुन साइडथिं बानायनाय। बेयाव मानै दं, नैबेयावहाय मासे गैया। जाबाय अमा फिसाफोर, बेबो गुबुन मोनसे। सोरनोबाफोर नांगौबा कमेन्ट खालामनानै बिहरनो हागोन। कमेन्ट बक्सआव कन्टेक्ट नाम्बार बिहरनो हागोन। गांसोबो देन्जार जायो। नैबे जाहैबाय जोख्लि। बिसोराबो फिसा जानायनि टाइम जाबावगौ। गोलाव गिदिरथार माथो। सोरबाफोर बिथांमोना बेबायदि फिसिनो गोसो दंब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो सोलोंनो गोसो दङब्लाबो सोलोंनो हागोन। नै बिथाङा नोंथांमोनखौ हेल्प खालामनो हागोन। अमा फिसा मासेनि दामा खमैबो 4,000निफ्राय 5,000, 6,000सिमहालागै थाङो। देन्जारलै, बेथ' मैखोम गिदिर गोलावखा माथो। दै होग्रा, बेयाव दै लोंजोबो आरो ना। सान्दुं गोसाबा दै लोङो ना? सान्दुं गोसाबा दाख्लै लोङो। ओरैनो आदार जाबाथ' लोंखायो, ओमफ्राय आदारा गोरान जायो नालाय। आदारखौ गोरानैसो होयो आरो ना? ड्राय जानो मोजां मोनो आरो ना। गांसोबो जायो, बिराद बरिया माथो बिदिब्ला ना?
फरायसाफ्रा जाय फराफारि जादों दैबो लोंबावलायदों